commandant no butanay no pasi maro nai sine tako commandant no butanay no pasi maro nai sine tako Kiran Kumar Jamatia no butanay no pasi maro nai tako Mahasin Jamatia no butanay no pasi maro nai Mahasin Jamatia no butanay no pasi maro nai we want justice DPN long live Borok Dapha Bangladeshi sine tako Mahasin no butanay no pasi maro nai sine tako tiasa commandant no butanay no pasi maro nai sine tako commandant no butanay no pasi maro nai sine tako tiasa commandant no butanay no pasi maro nai sine tako बेलायखौनो हामबाय दिनै फायनाय DPN आदम संते जत त्रिपुरा हानि जतनो दिनैनि बन्न सापो खायथ'माने बागै दिनै जों बन माखायमानि कमहाय सिने ताको किरण कुमार जमातिया बाय मा खासिन जमातियानो सुकान्त दास गुलि खलायगै बुथारै पाइमानि बेलायखौनो सेलेमेन संसा आबनि बांगै आ सुकान्त दास न फासिरावै साजा खलायगै बुथारनानै ओंथों आबनो सिनि DPM नि बखाक दै त्रिपुरा हा दफानि साजक साजलारगनि कबकमों रौनि बिसिंखै जत्त सिनि त्रिपुरा हा गोनांगै अमननो जों सानो जाहाथे बनो फांसि खलायगै बुथारना ओंथों तै भबिष्यत माहायके इलिगेल माइग्रेन्ट सक बांलादेशनि फायै उ हानि बसारकनो सातगै जे बुथारै तमनि बनि याकनि मथागनानि बागै जों दिनै बासालायजाक DPM नि बखाक दै त्रिपुरा हा दफानि साजक साजलारगनि बिसिंखै अमननो सिनि कयमों तै बस आं कसारानि मुसुगो जों जत्तनो तमा पार्टीनि मोंतै कागलायै जत्तनो सिनि त्रिपुरा सानि जे सातक जाक तंमानि बुथार जाक तंमानि रेप खायजाक तंमानि अमायके दिन साल बारिया खलायै सिनि साकाव त्रिपुरा हानि इन्डिजिनास पिपलनि साकाव बेलायखौनो सातक मों अमाय फाय तंखा आबनि बांगै जत्तनो खरां बाक्साखि दिसावानि बांगै अ हानि साजक साजला संनो त्रिपुरा सारकनो आं आनि खाबाय कबगु जत्तनो जत्त त्रिपुरा हा गोनांगै ताबक जत्त जागावनो पिकेटिं खायजाक तंगु आ पिकेटिंगो जत्तनो